Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय आरो दिनैनि ब्लगआव आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना अननानै आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो हायोब्ला लाइक शेयार आरो कमेन्टबो हरदो आरोना लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय दिनै सानडे लोगोफोर दिनै बिराद सान्दुं गोसा दुंदों लोगोफोर हाया आरोना ओमफ्राय आं दा नोंथांमोनजों मा शेयार खालामनो लादों बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना बारा लेट खालामलांबाय थाला लोगोफोर नायनो हागोन नैबेखौनो खिन्थानो नागिरदों आरोना बेवहाय नै ओरै मा साजायदों बेखौ आरोना लोगोफोर नोंथांमोना माने फुलफोरखौसो आङो शेयार खालामनो सानदों आरोना नायदो नै लोगोफोर हेल्दी आरोना फुलानै नोंथांमोना नायनै नैबे अशक फुल गाहायावनो बिबार बारदों आरोना ओमफ्राय नैबे ग्रह फुल ओमफ्राय नै नामफोरखौथ' आं गोसोआव गैला मा फुल नोंथांमोना नायनो हागोन आरोना जायफोर फुल लाभार बिसोरथ' नायनो मोजां मोनखायो आं नामफोरखौ गोसोआव गैला नै हेल्दी आरोना प्लान्टफोरा गासिबो बियो माने सिनारि फुल गोजा आरोना लोगोफोर नै बिबार गैया बेखौ मा होनो थास' फुलानो अनेक रोखोमनि थायो थ' नै बेबो मोनसे ओमफ्राय नै बेथ' सेम गोजा नै लोगोफोर बेयो थाब मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गासैबो सेम ओमफ्राय नै बेयो एसे बेलेगलाय आरोना लोगोफोर बेबो बेलेग बे फिसाजाद नै बेबो फिसाजाद आरोना गासैबो प्लान्टखौ खिथाबाय नै नायदो नै लोगोफोर ओमफ्राय बेहाय एसे बेलेगलाय आरोना ओमफ्राय नैबेखौ बर'आवथ' थास' फुल होनो जोंहा थास' फुल गुफुर फाख्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेखौबो नायनो हागोन जि मोजां समायनाखा नै किउटनो हेदाव साइथिं ओमफ्राय नै नायदो नै लोगोफोर नैबेथ' बिराद मोजां कालारिंखा बिराद मोजां ओमफ्रायहाय नैबेथ' मानि प्लान्ट नोंथांमोनाथ' मिथिखायो ओमफ्राय नैबे स्नेक प्लान्ट बेजों लोगोसे नै उसुमै फुल दाउदै ओमफ्राय माबा जावै दं आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना आङो बेखौ खोन्थाबाय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना नै आं बेखौनो स्राय खिन्थाबाय लोगोफोर नै ओरैबो दंबावो आरोना ओमफ्राय नैबे गोजौआवहाय माखासे प्लान्टफोर दङ थ' बेखौबो नोंथांमोना शेयार खालामबाय नामफोरखौ मिथिजोबला बेथ' बिराद मोजां आरोना वाव नामफोरखौ मिथिला खिन्थु बिराद बरिया आरोना लोगोफोरनि ओमफ्राय नै लोगोफोर बेयावबो दङ आरोना थ' बेयाव साजायबाय आरो बिदि आङो दा फारसेनिखौ देखायखाबाय आरोना लोगोफोर जा प्लान्टफोर दङ बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय आरोबाव दंबावो थ' नोंथांमोना आंजों लोगोसे थुबोबाय था नायलांबाय था आरोना लोगोफोर आं मा दिन्थिनो हायो नोंथांमोना बेखौनो नायलांबाय थादो अब्ला आङो देखायबावनोसै आरोना सान्दुंखौ दा बुंसै लोगोफोरा आयौ थैगोनसो बारफुनानै दंलायनै आरो आंना बिबारा ओरैबो बारफुलायबाय बेखौथ' खिथाबाय थाखायो आरोना नोंथांमोना सर्ट भिडिअ बानायो मायो अनेक होलाबाय थायो आरोना आङो नै बिराद बारफुदों दिनै एकदम समायना रमायना बारफुथारदों आरोना लोगोफोर नै नायदो नै लोगोफोर गुरलाब बिफां नै गुरलाब बेबो आरोना बेबो दं ओमफ्राय नै मा प्लान होनो खिथाहरलाय नोंथांमोना बेखौ आं मिथिया दे बिलाइयानो गैया आरोना लोगोफोर मा प्लान्टथाय बियो नोंथांमोना जायफोर मिथियो नामखौ खोन्थाहरलाय कमेन्टआव नायदो नै ओमफ्राय नै आंना स्करपिअ बेयाव आरोना लोगोफोर नै बेबायदि साजायबाय ओमफ्राय नै लोगोफोर ओरै फारसे नायलांबावदो आरोना फारि देखायलांसै आङो नैबेयावबो दङ आरोना जा थास' फुला ओमफ्राय नैबे एल'भेरा फिसा जाद ओमफ्राय नै मा फुल नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो बेखौबा मा होनो बेनि नेमखौ ओमफ्राय नै आं बेखौ थालिर फुल होनसिगोन आरोना फाख्रा सिख्रा जि मोजां आरोना बिलाइफोरा नै फाख्रा सिख्रा मोजांथार आरोना थालिर फुल ओमफ्राय नै फुल दाउदै ओमफ्राय दंबावो नै बेबो माने थालिर फुल नायदो नै लोगोफोरा अनेक रोखोमनि थायो आरोना ओमफ्राय नै फुल दाउदै नै थास' फुला बेयावबो दङ आरोना आरोबाव दं बेवहाय थास' फुल ओमफ्राय नायदो नै मा प्लान्ट ओमफ्राय नै पार्बति फुल नोंथांमोना नाय ओमफ्राय नै बिराद मोजां आरोना नै बेबो फाख्रा सिख्रा मोजां एरनानै दङ नै ओमफ्राय नै बेबो थास' फुल लोगोफोर दहायबो एसे सिगाङाव थास' फुलखौ दिन्थिबाय थ' बेयावबो आरोना नै थास' फुला ओमफ्राय नै बेनि नामखौबो मिथिया आरोना लोगोफोर आं मा नाम नोंथांमोनाथ' खिन्थाहर थ' बिराद मोजां आरोना लोगोफोर नै थ' नैबेयाव ओरै साजायबाय आरोना नै लोगोफोर आं आरो फिर खिथाबावनोसै आरोना नोंथांमोना नायदो नै नायनो हागोन बिदि साजायनानै दोनबाय आरोना बे साइडआव लारि आरोना
सान्दुंबो दा बुंसै बिराद सान्दुंखा लोगोफोर नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय आं जा शेयार खालामनो लागा बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि नै पारमानेन्ट अशक फुल सोरबा सासे बिबोनाङा होनदों आरोना अशक फुलखौ गायोब्ला न'खराव निदान जायो थ' आङो बारा बिसास गैया आरो बेफोरखौ फुल नालाय फुल साजायनो मोनबानो जायो आरोना आंनि थाखाय ओमफ्राय दा आङो जाखिनि शेयार खालामनो लागा आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय